गिबियावनो आंखौ बिजाथि महरै बे 31 नं सिडली समस्तियाव बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आं गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो। बेजों लोगोसे जोंनि इउपिपि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांखौबो आं साबायखर होयो। मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्राय खुब सम्भब आंनि मावनाय दांनायनि सायाव हयथ' स्टाडि खालामदोंमोन, अबजारभेसन खालामदोंमोन। दा बिथाङा दिनै बिजाथिखौनो होबाय, बिनि थाखाय आं एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ आं बावो। बेजों लोगोसे फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंना मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो आंखौ सायख'नायाव बिथाङाबो मदद होदों। बिनि थाखायनो बिथांनिसिम साबायखर बावो। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावो। मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो नायबाय थादों आरो बे ओनसोलाव माबायदि खामानि मावनो हागोन बेखौ नायनानै बिथाङाबो मदद होफादों, बिनिखायनो साबायखर होदों। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सासेबाव जोंहा काथिराम बर' बिथाङाबो हेफाजाब आरो मदद होदों, बिनि थाखाय आं साबायखर बावो। बेजों लोगोसे अमेन सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बायदेव बिथांनोबो आं साबायखर गोसो गोरबो सिंनिफ्राय बावो। मानो होननानै बुङोबा बिथांमोनजों आं गोबाव सम खामानि मावबोबाय आरो बिथाङा गोबां समाव गोबां हेफाजाब आरो मदद खालामबोदों। बिनि थाखायनो आरो दिनैसिम बे सेलेक्सन खालामनायाव बिथांनिबो आखाइ दङ, बेनिखायनो आं बिथांखौ साबायखर होयो। लोगोसे राजु नार्जारि, माधब छेत्री बिथांमोनाबो गोबां बे सेलेक्सन खालामनायाव हेफाजाब आरो मदद खालामदों, बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखरखौ बावो। आरो गोबां सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ, आं मोखाङाव रायख'नो हायि बुंख'नो हायिफोर दङ, बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि साबायखरखौ बावो। रायजो राजानि माबायदि आशीर्बादखौ लुबैदों? रायजो राजानिफ्राय आं बेखौनो आशीर्बादखौ लुबैयो। मानो होननानै बुङोबा जोंना सिडली समस्तिया 31 नं सिडली समस्तिया गोबाव बोसोर माने गोग्लैसोनानै थादोंमोन। बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन। जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावाखैमोन। गोसो जानानै मावाखैना माबा खारनाव मावाखै बेखौ आं मिथिस' हाया। नाथाय थांनाय बाराव इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारीया देरहाखांनायनि उनाव गोबां बे ओनसोलाव खामानि मावदों, दालां लुफुंदों, दै खुरखानायफोरखौ होबथादों, लामा बानायदों, गोबां मडेल अंगनाबादिनि न'फोरखौ लाबोदों आरो गोबां खामानि बे जों बुंस'हायै नुस'हायै खामानिफोरखौ मावबाय थादों। बेनिखायनो एबार जि आद्रा थानाय खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि थाखाय रायजोफोरनिफ्राय आशीर्बाद नांगौ, रायजोफोरनि सहाय सहजुगिता आंनो नांगौ आरो आंबो रायजोफोरजोंनो थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियावबो आर'ज गाबो आरो रायजोफोरनि खाथियावबो आं मदद लुबैयो। बेखिनि। जों दिनै 31 नं सिडली बिजाबनि बाइ इलेक्सननि केन्डिडेटखौ फोसावबाय आरो केन्डिडेटखौ जोङो बयबो रायजो राजाजों रायज्लायनानै गुबुन दल संगठनफोरजों सावरायलायनानै आरो जोंनि एनडिएनि पार्टनार्सफोर बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएल मोनथाम हान्जाया ज' सावरायलायनानै जोंनि इउपिपिएलनि जोबोद सासे गागि दैदेनगिरि, जोंनि आगोलाव इउपिपिएलनि सेन्ट्रेल कमिटिनि बिथाङा ट्रेजारारमोन आरो आथिखालाव बिथाङा चिरां जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि आरो मोनसे समाव बिथाङा जोबोद गोख्रों सासे आन्दलनकारिमोन बर'फोरनि आरो जोंनि फरायसा आफादाव बिथाङा निसिमा आन्सलिक कमिटि एबसुनि गोख्रों आफादगिरि, गोबां बोसोर बिथाङा आन्दलननि समाव जाबोदों आरो सासे सरकारि अफिसारमोनबो बिथाङा। सरकारि अफिसारनिफ्राय बिथाङा आजिरा लानानै 2015 मायथाइयाव निसिमा बिजाबनिफ्राय MCLA दारायनानै देरहानानै सासे MCLAबो जादों बिटिसिनि। दा बिथांखौ जोङो दिनै बाइ इलेक्सनावहाय बिथां निर्मल कुमार ब्रह्म आदाखौ दिनै बिजाथि होनो मोननानै इउपिपिएल हान्जाया जोबोद गोजोननाय मोनदों आरो आं फोथायो रायजो राजाया बयबो बिथांखौ अनसायगोन, बिथांनो बयबो थाब्रा भट होगोन आरो जों गोबां बिबाङावहाय नैबे बाइ इलेक्सनखौ जोङो देरहानो थांगासिनो दङ। जोबोद गोजोननायजों नोंथांमोननो फोरमायनो लुबैदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे इउपिपिएल दोलोनिफ्राय आरो एनडिए हिसाबै जों जिथु दङ
भारतीय जनता पार्टी असम गण परिषद बे मोनथाम दोलोनि जयै जोंनि खौसेथिनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म जाय बिथाङा चिरां जिल्ला UPPL दोलोनिबो आफादगिरि जाय बिथाङा थांनाय 2015निफ्राय 2020नि गेजेराव सासे निसिमा समष्टिनि MCLA महरै जोंनि जे पार्लियामेन्टारि सिस्टेम बे सिस्टेमखौ मोजाङैनो मोनथिखानाय सासे सुबुं आरो बिथाङा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम आफादगिरि महरै बै समाव हारिखौ सिबिबोनाय हारिनि अनबोनाय हारिनि थांनाय थैनाय थामोनथा सिनायथि रैखाथिनि थाखाय खामानि मावबोनाय आरो UPPL दोलोआव सासे गागि दैदेनगिरि महरै बिथाङा दङ जोंनि UPPLनि मिरुनि बारग' केसियार बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनैहाय दोलोआ बिथांखौ सायख'बाय 37 नं सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिथांखौ बिजाथि महरै फोसावनायाव आङो जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो साबायखर जासिदों आरो बेयाव मदद होनायनि थाखाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों AGPनि फारसेनिफ्राय मानगोनां अचल बरा बिथांनिसिम आङो साबायखर जासिहरदों आरो जिल्लानि जोंहा AGP आरो BJP जों खौसेयै निर्मल कुमार ब्रह्मखौ दिनै जों मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि बिथांनि मुंखौ दिनैहाय फोसावनो हाबाय आं मिजिं खालामो बिथाङा रायजो राजानि निस्सय जोबोद मोनसे अनसायनाय मोनगोन आरो जाय अनसायनायनि गेजेरजों फैबाय थानाय बिसायख'थिखौ जों जोबोद मोजाङैनो बारलांनो हागोन आरो बिथांखौ सायख'नानै जोङो दिसपुराव जोङो फाथायहरगोन दिसपुराव फाथायहरनानै जोंनि चिरां जिल्लायाव गोबां हारि माहारिया बाव दङ बे चिरां जिल्लायाव मोनसे समाव गोबां रोखोमनि जोंनि हारिनि गेजेराव हारि माहारिनि गेजेराव गेना गोरोन्थि सानलायनाय गावजों गाव माने फोथायलायनो हायै मोनसे थासारि दंमोन बे थासारिखौबो गैया खालामनायाव बिथाङा आरोबाव आगानसे खामानि मावनो हाबावगोन आरो जोंनि हारि माहारिखौ लानानै जे जौगासारनाय बेजों लोगोसेनो UPPLनि जोंनि गोजोन खौसेथि लाखिनायजों लोगोसे मोनफ्रोमबो हारिनि समान जौगानाय समान मोनथायनि थाखाय जिखिनि खामानि मावगोन बिथाङा देरहालांनानै बे खामानिखौ आरो साबसिनै हामसिनै मावबावनो हागोन बेनिखायनो आङो दिनैहाय बिथांनि मुंखौ फोसावनाय लोगो लोगोनो आङो जिथु बिनि बारग' MLA बे हिसाबै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथाङा फैबाय थानाय समाव सिडली बियाबखौ आरोबाव मोनसे जांख्लायाव बिथाङा लांनो हाबावगोन बेजों जोंनि सिडली रायजो राजाफ्रा जोङो लुबैनाय बायदि बिथांनि गेजेरजों जौगानायनि खामानि मावनो हागोन बेखिनिखौ आङो मिजिं खालामदों